Hello friends! नोंथांमोन गासैखौबो आंनि बायदि मैया आबेर चेनेलाव बरायनाय जाबाय। जे दिनै बैसागनि 1 तारिख आरो बैसागनि 1 तारिख सफैनाय लोगो लोगो जोंनि गोसो गोरबोआव मोनसे ओरैबायदि मोनसे फिलिंस फैदों, माने रंजाखांनायनि फिलिंस। दा आङो गोसोखौ मा खालामगोन मा मागोन दिनै आङो दाबसे जायगासिम दिनै हान्थिलांगोन। बे आं हान्थिलांगोन जायगाया जाहैबाय मोनसे रिसर्ट। आङो बे जायगानि मुंखौ आङो दान्दिसे समनि उनाव नोंथांमोननो खोन्थालांगासिनो। नैबे समाव जोङो हाफांजों आंजों दाबसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों। स' गाइस, नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थायो, बिनि थाखाय आं नैबे समाव नोंथांमोनखौ खावलायखानाय थाबाय। दा जोङो हाफांजों आंजों मोनसे रिसर्टआव जोङो थांगोन। बे रिसर्टनि मुङानो जाहैबाय कनाक' रौता खाथियाव दङ। स' गाइस, नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थायो, बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। स' फैदो बिदिबा जों भिडिअखौ जागायलांदिनि। स' लोगोफोर, दा जोङो नैबे समाव जोङो हान्थिलांनोसै रौतासिम, कनाक'सिम। स' नोंथांमोना नायलांबाय था। दा आंजों लोगोआव दङ नैया हाफां बर'बो दङ। दा जोङो सानैजों कनाक'सिम जोङो बेरायहैगोन। स' नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिबा जोंनि बे भिडिअखौ। जोङो नैबे समाव अदालगुरि मेन टाउनखौ जोङो बारबोबाय, एसे गोजान दंबावो। जोङो थांगासिनो दङ, मोनहैथारसिगोन। मा मा जागोन? सोब जागोन, मा मा मोनो बिरियानि जागोन, आं दा मिथियो। दा मिथिया, जानो हागोन दे। आरो मम' जाया? मम' जागोन। मम' जागोन। मम' मोनगोन इयाव रिसर्टआव। जानो हागोन दे। बिफाया मास्टारखा, फैसा आमदानि थाखायो ना? रौता मेन टाउननिफ्राय हान्थिलांफिननोसै रिसर्टसिम। हाफाङा मेंबाय जानांगौ, एकदम मोखां सोम सोम जाबाय। मेङाखैना? दा बेरायबावनांगौसो, मेंनाय नङा दानो। औ, रिसर्टआव ना? बेरायनो हागोन गोसोबायदि। सेस देलायना फैनाया सेस जाजोब्बाय। सेस जाजोब्बाय ना? आरो आवगायबावनोसै ससे मोनहैसिगोन। लोगोफोर, जोङो नैबे समाव कनाक' मोनफैथारबाय, एकदम खाथि सफैथारबाय। जोङो दान्दिसे समनि उनावनो जोङो कनाक' रिसर्टआव जोङो हाबसिगोन। स' नोंथांमोना नायलांबाय था। हाफाङा जि नायनो लुगैखाबाय। माला मोनहैगोन जादों आं। माला मोनहैगोन जादों? बेरायनो लुगैजोब्बाय। 80 मिटार्स थांबानो जोङो सौहैसिगोन। अ माय गड, बेसेबांबा गोबाव बाइक सालायनायनि उनाव नै कनाक'खौ मोनफैबाय जोङो। नैबेनो मेन गेटआ। वाव, दा जोङो गारि पार्किंखौ मोनफैबाय। नैबेयावहाय गोबां गारिफोर दङ, गोबां मानसिफोर बेरायनो फैदों, नायनो फैदों नैबे कनाक' रिसर्टखौ। जोङो बाइकखौ स्टेन्ड खालामनानै दोनबाय। दा नै हाफाङा ओरैबायदि देलायगासिनो। मोजाङै ला। आरो मोजाङै फैबाव। हाफांनि देलायनायखौ नाय नोंथांमोना। जि मोजां देलायदों नै हाफाङा। सबिमा थानायखौ मोजांसिन नुयो नामा? सबिमा थानायखौ मोजांसिन नुदों, जि मोजां नुदों। फाखा जालायगोन। औ, आरो दा नायबा बाला बाजोब्बाय ना? कनाक' रिसर्टआव जोङो दा नैबे समाव थाबायलांगासिनो दङ। नायलांबाय था नोंथांमोना। बे हाफाङा सेलफि सेलफि सेलफि। कनाक' रिसर्टखौ जोङो मोनथारसिगोन। बे कनाक' रिसर्टआव मा मा दङ मा मा गैया, आं दिनै नोंथांमोननो खुला खुलि खोन्थाजोबगोन। हाफां मोनफैबाय। मायाव? कनाक' मोनफैबाय ना? थौ थाबाय। कनाक' मोनफैथारबाय जोङो।
नैबेनो कनाक' मेन गेटआ नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो नै खफ' बिबारा जि मोजां बारनानै दङ बा नैबेनो मेन गेटआ कनका रिसर्ट जोङो हाबलांनोसै सिनायथाय दिबावना फाइनालि जोङो कनाक' रिसर्टआव जोङो सफैबाय नायलांबाय था नोंथांमोना देखायलांगासिनो नोंथांमोननो नै बिथिंजाय गोबां बायदिसिना साजायनानै दोनदों पेकेजखौ जोङो लाबाय दा जोङो कनाक'खौ एसे बेरायनानै नायदिनि नोंथांमोना नायलांबाय था देखायलांगासिनो नोंथांमोननो कनाक'आ माबायदि नैबेनो कनाक'आ गोबां चेन्ज जाबाय आफां माबायदि नांदो बरिया ना अ ओइनैथिं मा दङ ओइनै न' फिसा फिसा दङ ना हा थाङामोन नायबाय थागौमोन दुगैगौमोन नामा नोङो ओरैबायदि साफा ना दुगैजायो इयाव दुगैजायो बेयाव टाइल्सखौनो दै सानदोंमोन आं टाइल्सनि बानायनाय दुगैनायनि थाखाय ओरैबायदि मोजां फेसिलिटि खालामनानै होदों नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो आपां दे इयाव गाखोनो इयाव पाम्प गैया पाम्पआ थांबाय दुगैनो हागौमोन नोङो ड्रेस लाबोनायमोनबा ड्रेस लाबोदियाना नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो फै आफां ओरैबायदि मोजाङै हाखौ माबायदि खालामदों नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना जों नैबे समाव कनाक' रिसर्टआव दंफैयो नैबेनो लोगोफोर कनाक'नि जोबोद समायना नेचारेल सिनारि आरो नै आफाङा र' दसे आं इथिं देखायनि नै बेफोर गासैबो रुम गोजा नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो गोबां मानसिफोर बेयावहाय बेरायनो फैबाय थायो नै हाफाङा जोंना सिगां थांगासिनो दङ बेगा नोंना बोरो लादोंना दायो गाखोनो हागोन बेयावहाय नै हाफाङा मा खालामदों मिथिबाय ना बिबारखौ समायना नुनानै बियो ओरैबायदि माने खानो गोसो जानानै नै खाथारबाय खोमालानि आं खोमायाव नैबे समाव जोङो जोबोद मोजां जिरायनानै दङ नै हाफांजों आंजों नैबे समाव आं नोंथांमोननो कनाक'नि समायना थासारिखौ आं देखायलांनोसै नै वाव गोबां मानसिफोर बेरायनो फैदों दिनै ओरैजाय किटचेन रुम दङ वाव जोबोद समायना नै बेयावहाय नाव दङ गोबां मानसिफ्रानो नै गाखोनो थाखाय रेडि जानानै दङ जिरायनो थाखाय गोबां जायगा खालामनानै होदों वाव हाफां
माबायदि नांखो बरिया बिराद मोजां नांदों ना जों नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोना आरोबाव हरै आगोलाव गोबां समायना समायना बायदिसिना लुनानै दोनदों आं बेखौ नोंथांमोननो देखायलांगासिनो नै गोबां गुवार खालामनानै होबाय गेलेनायनि थाखाय गोबां सुबिदा खालामनानै होदों नै बिथिंजाय जोबोद मोजां आरो माने बेयावहाय फेमिलि आरामसे फैनानै बेवहाय रंजाफैनो हागोन ओरैबायदि मोजां खालामनानै होदों नै बेयाव दिरुंजों मानबायलांनो थाखाय नायलांबाय था नोंथांमोना नै बिथिंजाय गाखोनि दे आफाङा गाखोनो नागिरदों गाखोलाबो बेगा आं गाखोनि आफाङा गाखोनो नागिरदों नै मोजाङै गाखो गाखो बेथिं गाखोनानै बैथिं ओंखारो गाखो नैयाव आरो फुरा टायारखौ खानानै होजोबदों आफाङा गाखोनो थाखाय रेडि फै गाखोबो दे गाखोबो दे गाखोबो जौआ दे इयाव हमथा बरिया हमथानानै थाबायबो लासै लासै थाबायबो गिदों नामा गिदों ए फै फायबो वाव आफाङा नै मोनफैबाय ओंखारबो जोबोद मोजां नांबाय खनाख'आव बेरायफैनानै गोबां माने मोजां बायदिसिना खालामनानै होबावबाय दा बिराद मोजां नांदों गिदिंफैनानै आफाङा माबायदि नांखो बरिया मोजां नांदों आरो फैबावगोन आं हले फैनायाव गैलालै नोंसोरजों फैबानो जाबाय हारसिं फैबानो जाबाय नैथिं आरो फुरा ग्लासनि ओरैबायदि मोजां न' खालामनानै होदों बेयावहाय गेलेनोबो हागोन एसे देखायना होनि आङो नोंथांमोननो नायलांबाय था नोंथांमोना जोबोद मोजां केराम गेलेगासिनो दङ बेखौ मा होनोमोनलाय लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट बक्सआव जनायदो आरो नैबे जाहैबाय फुटबल नै गथ'फ्रा गेलेगासिनो नैबे जाहैबाय मा होनना बुंगोन बेखौ टेनिस केराम बर्ड आरो भलिबल आरो नैबे समाव आङो फुटबल गेलेनो नागिरदों नै जाहैबाय लोगोफोर जों गोबां खेला गेलेबाय दा जोङो एसे आगोलसिम नोंथांमोना आङो नैबे समाव देखायलांनो नागिरदों नायलांबाय था नोंथांमोना आरो आं देखायलांगासिनो आफां बेगा लाबायना मेंबाय माथो बेयाव आरो बेडमिन्टन नै गेलेगासिनो दा नैबेयाव आफाङा गाखोनो नागिरदों हागोन हाया बेफोर गासिबो खेला दुलाया जाहैबाय जायफोर माने बेवहाय हर थाफैयो बिथांमोननि थाखाय नैबे सुबिदाफोरखौ खालामनानै होनाय जादों
गोबां गेलेग्रा मुवा बेसादफोर दङ जेरैबायदि चिज दङ नेटबल दङ टेनिस दङ बेडमिन्टन दङ आरो नै बेखौ मा होनोमोन लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट बक्सआव जनायहरदो बेफोर गासै फेसिलिटिखौ माने जायफोर हर थाग्रा बिथांमोननि थाखाय बेखौ खालामनानै होनाय जादों जोबोद मोजां जाबाय कनाक' रिसर्टआ लुबैगोन दे मानसिफ्रा जानो बिदियानो आफाङा जागासिनो दङ आंबो जानोसै नै फुल जानानै दङ दा जोंखौ दान्दिसे समनि उनाव लेंहरगोननो थौ थाबाय थौ दहाय आद्रा थानायनि नैबे समाव आफाङा फिन गाखोफिननो नागिरदों दे गाखो जाबा दियासों लासै गोलैगोन बोरैबा आफाङा नैबे समाव ओंखारख्लायनो नागिरदों नायलांबाय था नोंथांमोना आं देखायगासिनो नोंथांमोननो दे रेडि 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 हगारना हो खनसेनो हगारना हो खनसेनो ओरैबायदि मोजां मोनदों आफाङा जिउआव बेबायदि गेलेफेरनो मोनाखै बियो दिनैसो फार्स्ट मोनदों जोबोद मोजां नांदोंनो मोनाबाय थांनांसिगोन थाङा आङो आं थाङा नों हारसिं थां आंखौ गारनानै आङो देलायना फैनाया खारजोबखाबाय लिपस्टिक लादोंमोन पाउडार लाबोफादोंमोन लादिया ओमफ्राय सबाइ बिमायाबो लादेरनायसो लानायसो नामा सबाइ बिमाया लानाय नङा दंखायो माने एसे लादेरोलै फिसा नालाय खुगा खाथियाव सबाइ बिमा थाबा रायखिन जायोनो नंगौ होनबाथ' नोंखौ सोर लांबावगोन दा आंखौ रावबो फिसिनो हानाय नङा लांबा बेयाव जिराय लोगोफोर जोङो नैबे समाव जानो थाखाय रेडि जानानै दङ जाखांनाय लोगो लोगो जोङो न' फारसे जोङो हान्थिलांफिनोसै गोबां मेंबाय सौफैजोब्बाय जोंना जानाय लोंनाया नै माबायदि बानायदों हारसाफोरनि खायद नायलाय माबायदि बानायदों जोङो नैबे समाव गोबां इन्जय खालामबाय दा जोङो न' फारसे जोङो हान्थिलांफिनोसै मारै देलायदो गलाब बिबारखौ बियो कनाकनि गलाब बिबारखौ बियो बारथामखाबाय आरो खानानै नै मा खालामदो बियो आरो खावावगोनसो आं रायामोनबा खाबावगौमोन मानोना बेयाव थानाय गार्डफोरा आंखौ नायबाय थायो बिबार खागोन होनना दा जोङो न' फारसे जोङो दा हान्थिलांफिनसै गोबां इन्जय खालामबाय आं थाङामोन आंखौ हमनानै लांसिगोन न'आव आदाया गेट बन्द' खालामबाय लोगोफोर जोङो नैबे समाव न' फारसे जोङो हान्थिलांफिनोसै कनाक'आव जोङो गोबां बेरायबाय लोगोफोर दा दिनैनि थाखाय भिडिअ'आ एसेनोसै आफां बाय बाय न'आव थांनोसै
थांनोसै आइखौ गोसोखांबाय आं बाय बाय